खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 जानुवारि सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। साननाय बादि मोनसेबो खामानियानो जाफुंनाय नङा, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। बृष राशि। समाजनि बायदि मोजां हाबा मावनो हागोन, समाजाव नोंथांनि मान बांगोन। मिथुन राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव सोरनिबा थुलुंगानाय मोनगोन, थांखिसिम सहैनो हागोन। कर्कट राशि। लामा हान्थिनायाव खैफोदजों मोगा मोगि जानो हागौ, सांग्राङै थानाया गाहाम जागोन। सिंह राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना गोसोआव गिखांबाय थागोन, असान्थिजोंनो मोनसे जायगायाव थाथेरनो हायै जागोन। कन्या राशि। फंबायनि जाफुंसारनायावनो नोंथाङा गोबां रंजाखांगोन, गोजोन खुसिनि सान जागोन। तुला राशि। बेफार फालांगियाव खहा गोनां जागोन, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। वृश्चिक राशि। जिउनि थांखि लानायाव नोंथाङा उथ्रिसारनो हागोन, नखराव बयबो रंजाखांगोन। धनु राशि। गावनि आंगोजों हरखाब नागारना थांजानो हागौ, दुखुजोंनो गोसोआ खामग्लिलांगोन। मकर राशि। नोंथांनि बिबाना गोजौ फारसे जौगालांगोन, दसे समबो जिरायथेनो सम गैयै जागोन। कुम्भ राशि। गावनि मोजां आखुनि थाखायनो गुबुनजों सनमान होजागोन, गुबुनखौ मोजां गियान होगोन। मीन राशि। नंखाय बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा नांलायलायनो हागौ, गोरोन्थि बुजिलायनायावनो सुथुर जालायगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। डेनमार्क, इटाली, साउथ करिया, जापान, एस्टनिया, नेपाल, भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।